हरखाब लामानि जाब्रबथायजों खेबसेयावनो गं 48 गारिफोरा गाज्रि खहा। बे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथायानो जादों पुनेयाव। बे गिख्रंथाव जाथायजोंनो सा 30 सुबुंफोराबो गोब्राब जोखोम जानाङो। पुनेनिफ्राय बेंगालर थांग्रा राजा लामायाव थानाय नावेल ब्रिजआव बे गिख्रंथाव जाथाया जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला खारबाय थानाय गंसे गेदेरथाव गारिया हरखाबै ब्रेक फेल जानानै गुबुन गुबुन गारिफोराव सौग्रावनो हमो आरो बेबायदिनो सौग्रावनानै गासै गं 48 गारिफोरा गाज्रि रोखोमैनो खहा जायो। थांनाय मोनानि 9 बाजिसोआव बे गिख्रंथाव जाथाया जायो आरो बे गिख्रंथाव जाथाय जानायजों सा 30 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। जाथायखौ मिथिनानै रैखाथि हान्जा पुने फायार ब्रिगेड आरो पुने मेट्रपलिटन रिजन डेभेलपमेन्ट अथरिटिया जाथाय जानाय जायगासिम सौहैयो आरो गोख्रोङैनो हाबा मावो। मख'नो गोनांदि बे जाथाय जानायजों राजा लामायाव गासै 2 किल'मिटार जानथायसिमहालागै गोबां ट्राफिक जाम जानायखौबो नुनो मोनो। नावेल ब्रिजखौ मोनसे गोबां जाथाय जाबाय थाग्रा जायगा होननानै गोबाङानो बुंसोदों। मानोना बावैसो शुक्रबारखालि बे एखे जायगायावनो हरखाब जाब्रबथायजों सासे आइजोआबो जिउ गोमानाङो। विटारा आहे वाटतं, ग्रँड विटारा. त्या गाडीतून सगळं डिझेल वगैरे बाहेर आले वाटतं. मोजत आले. हाँ है का ही स्विफ्ट आहे दिसत. भैया उडवला तो कोणता होता टँकर? हाच आहे का? ज्यांनी उडवला तो पळून गेला का? पण हाच ट्रक आहे का? स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।